खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो स्मार्ट मिटारनिसो मोनसे गोदान आपडेट लाबोदों दे लोगोफोर। बयनिबो न'खराव दा घरे मानि न'खर बयनावबो स्मार्ट मिटार जाबायना लोगोफोर। दा बे स्मार्ट मिटारनि जि बेलेन्स, बे बेलेन्सखौ नोंथांमोनहा बोरैहाय चेक खालामो, नोंथांमोना बोरैहाय गाव-गावनि जि कारेन्ट बाहायनायनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना बोरैहाय नायो आरो नोंथांना बेसेबां माइनास जानानै दं, नोंथाङा बेसेबां सुख'नांगौ दं आरो नोंथाङा बेसेबां मोनफिननांगौ दं, बेखौ बोरैहाय चेक खालामो बेखौ नोंथांमोननो आं दिनै दिन्थिलांगोन। गोबाङानो बे स्मार्ट मिटारनि जि बिल, बे नोंथांनि जि फैसानि जि रिडिं, बे रिडिंखौ गोबाङानो नायनो रोङा। बेखौ आं दिनै नोंथांमोननो फारि फोरमायलांगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। दा गिबियावनो नोंथांमोनहा गाव-गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो लोगोफोर। आं बेवहाय आंनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानोसै। बेवहाय नोंथांमोना मा सार्च खालामनांगोन, माइ बिजुलि, बे माइ बिजुलिखौ नोंथांमोना सार्च खालामनानै लानो नांगोन आरोना लोगोफोर। आं बेवहाय नैबे माइ बिजुलि नैबेखौ लोगोफोर नैखौ नायनानै ला, नोंथांमोना बेखौ बेवहाय इन्टार खालामनानै होदो आरो आं बेवहाय इन्टार खालामनानै होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गोजौनि जि अपसन APDCL, बे APDCL लिरनायाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो नैबेवहाय दंखायो दे गोजौआव लोगोफोर। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड, बेवहाय APDCL खौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लादो आरो लोगोफोर। आं बेखौ सेलेक्ट खालामना लानोसै। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोनाव जि APDCL नि जि अफिसियेल वेबसाइट, बियो अपेन जासिगोन आरो लोगोफोर दै। नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना एसे बोखोलांबानो जाबाय। बोखोलांखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांमोननिया स्मार्ट मिटार जाबाय नालाय, दा बयनियाबो न'खर दा बे स्मार्ट मिटारनि बिलखौ नोंथांमोना चेक खालामनो थाखाय नैबेवहाय दं दै आगदाखैजा स्मार्ट पेड बेलेन्स बेबायदि लिरनाय दंना लोगोफोर। नैबे गोजासिन होनायाव नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदों। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोननाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस आरो श' जाबावगोन। नाउ इउर स्मार्ट मिटार, बेबायदि नोंथांमोना अपसन नुजानाय मोनबावगोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे बक्सआव मा लिरनो नांगोन, नोंथांनि कनजुमार नाम्बारखौ बेवहाय लिरनांगोन। आरो गोबाङानो साननो हागौ बे कनजुमार नाम्बारा बबेखौ होनांगौ। सिगांनि अफलाइनाव जेरै नोंथांमोनाव खागज फैनानै बिल फैयोमोन दे लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय जि कनजुमार नाम्बार दं, बे कनजुमार नाम्बारानो स्मार्ट मिटारावबो बेनो कनभार्टल' जादों, थारमाने माबायाल' चेन्ज जादों आरो नोंनि जि बाकसाल' चेन्ज जादों होननाय रखम आरोना। बेवहाय नोंथांमोना कनजुमार नाम्बारखौ बे एखेयानो थागोन, बेखौनो बेवहाय नोंथांमोना टाइप खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेयाव एन्सार लिरनाय दंना, बे एन्साराव जाहैबाय नैबे बक्सआव गोजा लिरनाय दं। बे गोजायाव जाबाय 2 + 2 बेसे जायो, हमनानै ला 4। बे 4खौ नोंथांमोना नैबेयाव 4 टाइप खालामनानै होनांगोन आरो। अब्लानो नोंथांमोना बेनि उनाव नैबे ग्रिन दङना, ग्रिनसिन थिरसिन दङ, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। आं दा नोंथांमोननो दिन्थिनोसै। दा आं नैबेयाव कनजुमार नाम्बारखौ होनानै लानोसै। आं जायखिया मोनसे कनजुमार नाम्बार होनानै लाबाय। बेनिफ्राय नैबेयाव दङना 2 + 2 × 4, बेखौ नोंथांमोना टाइप खालामना लादो आरो बे 4खौ। नैबेयावहाय आङो 4खौ होना लानोसै। बेनिफ्राय नैबे थिरसिनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदों, आं बेखौ क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नै बेवहाय नोंथांमोननि जायनि बिगोमानि नामाव स्मार्ट मिटारा दं, बिनि फार्स्ट आखरनि मोनथामा अपसना ओंखारगोन, मोनथाम आखरा ओंखारगोन। बेनिफ्राय लास्टनि नोंथांनि टाइटेलनि मोनथाम आखरा ओंखारगोन आरोना। बेनिफ्राय नोंथाङा नैबेयाव बेलेन्स नुगोन ना, बिथाङा 48 मानि माइनास, मानि 48खौ बिथाङा APDCL नो हरनो नांगौ। बिथांनिया प्लास गैया। नोंथांमोना जुदि बुरजा बेलेन्स सोयोब्ला, बेवहाय सोरनाबा 500 600 गाहाम सोयोब्ला बा 200 गाहाम सोयोब्ला नोंथांमोना प्लास जानानै थानो हागौ आरो। नोंथांमोनाव जुदि बुरजा बाहायजायाखैब्ला बिथांनिया 48 माइनास जानानै दङ, अर्थात बियो APDCL नोसो हरनो नांगौ आरो बे बिगोमाया। दा नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लानो हायो आरो नोंथाङा बेसेबां कारेन्ट बाहायखो आरो बेसेबां हरनो नांगौ। आरो मोनसे खोथा गोसोआव लाखा, नोंथांमोना जुदि माइनासखौ, बेयाव माइनास दङना, -48 दङ, -48खौ नोंथांमोना दा सुखुआबाबो जेबो नङा, नोंथांमोना कारेन्टखौ इउस खालामबाय थानो हागोन, बाहायबाय थानो हागोन। नाथाय जेब्ला बेयाव 299 माइनास जाहैगोन, अब्लानिया नोंथांनि कारेन्टआ हारसिंनो अट'मेटिकलि गोमोरगोन। गोबाङानो बे बेलेन्सखौ चेक खालामालासिनो कारेन्टखौ बाहायबाय थायो। लास्टआव कारेन्टआ गावनो हारसिंनो जोबलाङो। अब्लानिया बिथांमोना 300 सिम नोंथांमोननो माइनास सुहोयो।
300सिम नोंथांमोना बिथांमोननिफ्राय फ्रि सुनाय मोनथ'गोन। बेनिफ्राय नोंथांमोना बे 300खौ सोखांनायनि उनावसो नोंथांमोननिया कारेन्ट बिल आरो एक्सट्रा माइनासै जाफिनलांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना 300सिमखौ फ्रि सुथ'नो मोननाय बायदि जायो। नाथाय बे 300नि उनाव नोंथांमोना बेखौ मा जाहैगोननो, उनाव नोंथांमोना जेब्ला 300 जागोन ना अब्लानिया कारेन्टआ गोमोरगोन, अब्ला नोंथांमोना 300खौ सुख'नांगोन। 300खौ सुख'आबा नोंथांमोना नोंथांनि जि न'खरनि कारेन्ट, बे कारेन्टआ जोंनाय नङा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जाय बिथांमोननियाव स्मार्ट मिटार दं, जाय बिथांमोननियावथ' नंला लोगोफोर, गोबांनियावनो दा स्मार्ट मिटार जाखाबाय न'खर न'खर। बेखायनो नोंथांमोना बेखौ माइ बिजुलियाव थांनानै चेक खालामनानै लाहैबानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननो बेखिनि आपडेटखौ लाबोदों लोगोफोर। गोजोन्थों, थेंकिउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।